ในमोनाथारबायबो ओमफ्राय जोंहा बाथौआवबो लगायखांबाय नै बाथौ खुलुमखांबाय फैदोंना ओमफ्राय नैबेखौ मन्दिराव लांसिगोन मोनसे नैबेखौ न' खाथिनि आबै लोङानाव लांसिगोन मोनसे प्रसादखौ बोखावखाबाय बेखौ मन्दिराव होगोन बैयाव नै जोङो दा आबै लाहानि मन्दिराव खुलुमनो फैबाय प्रसाद होनानै आलारि बाथि फोजोंनानै खुलुमनानै थांनोसै गामि खाथिनि फोरबो फैयो नालाय ओमफ्राय खिसिरि संनायफोरजोंसो थाफैथ'बाय जोङो प्रसादखौ लानानै इस माखोबा बेलेगजों नाहरबावलाय दहाय माने एरावदोंमोन नोंसोरो बुट बायनोबा होननानै
आंनो आंखौ नुखैयाखै आंखौ नुखैया आरो आंनि प्रसादाबो जा इसे बुट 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 जा बुट होनो होआखै नोंखौ आङो जायालाङो जाबाय दे बुट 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 जाबाय दे Ấy, đang đi vào khỏi đấy. थेंक इउ वेलकम लेकिन लड्डू नहीं है थेंक इउ ये लड्डू नहीं है रे भाई Này dẹp hàng dẹp đi. नै खुलुमनानै फैखांबाय लोगोफोर दा सा लोंनोसै प्रसाद जानोसै नै जों दहाय बानायनाय लारुआ दासो साखिहांदो जोंनो बानायखादों ना खनसेनो सोखाजायो एसे फिसा फिसालाय फक iya fok ang gak makanya ăn nước miếng chào Ngồi đón từ nước đến đâu ra gặp anh ấy. Aku bisa bayar otot saya mana? Hah? Otot saya bayar bar jalan dari itu. Oh. Nih ebar kisiri jalain sih nggak? Maba boरैबा गोसोम नुबाय दै किसिरिखौ ओइ किसारि होनदो गोमो सोनाय सि गोसोम सोंदो मोनाखैथ' आरो Hey, akhir wili lang bay. मा जाखो इसोरो जायाखैना प्रसादबो जाखांबाय नै लोगोफोर हरनि 10 बाजिबाय 10ता बाजिबाय थांफिननोसै दा न'आव गुड नाइट बाय बाय Good night guys.